हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोंसे थंखाय इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। जोङो दायो गुवाहाटीयावहाय थांगासिनो आरो ओमफ्राय नै माबा सफैबाय जोङो NRL सफैबाय। बेयाव दसे इदिनो मा होनगोन माबा माबि जाना लानो नागिरदों आरो न' जागोन दा मायाबा जागोन दा। ओमफ्राय गुवाहाटीयाव मानो थांनो नागिरदों बेखौ एसे खोन्थाना होनोसै। आंनाथ' नैबे भिडिअ लाबाय थानाय मबाइला बिराद गाज्रि अबस्था जाबाय, बिराद बेराम गिदिर जाबाय। जेरैहाय मानसिफोरखौ फिसा फिसा बेराम जाबा खाथि खालानि डक्टराव नायो, ओमफ्राय बेरामा गिदिरथार जाबाथाय हाला गुवाहाटीयाव लां होननानै बुङोना, बेबायदिनो जाबाय आरोना आंना मबाइलाबो। खाथि खालायाव बिदिनो खाथि खालायावथ' फाहामखाया बेखौ डाइरेक्ट गुवाहाटीयावसो फाहामो। ओमफ्राय दा बेखौनो फोसाबनो एसे गुवाहाटीयावहाय लांगासिनो आरो बेजों लोगोसे कामाख्या मन्दिरावबो जोङो हाबगोन होननानै सानदोंमोन। ओमफ्रायथ' दा जोंना थांनाया एसे लेट जाबाय। बिराद मा होनो फुङाव थांबासो बिदिनो माहाय हाबनो मोनोनो आरो दा मोनगोन ना मोनलाथाय जोङो मिथिला। जिखिजाया थांबाय थानोसै। बे थांथ'थ'नो एसे ब्लग भिडिअ लालांसै आरो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय नै आंना गस्लाया आं सुनायमोन बे गस्लाखौ बारा मोजां जायासै आरो बिराद जानायालाय मोजां जागौमोन। आं बिराद माबा सुबायना हाखु दाखु सुबायना ओमफ्राय बारा मोजां जायासै आरो ब्लगखौ जागायलां। दै गांबाय आङो mana dia? Betulan. Iya nih. Biyo नारिकलि मन्दिर जोङो गुवाहाटीयाव थांबाथाय बेयावहाय इदिनो खनफ्रोमबो खुलुमलाङो आरोना। ओमफ्राय बेयाव खुलुमलांनो मोनाबा जोंना गोसोआनो बारा सान्ति जाया। गासिबो खुलुमलांखायो नालाय। ओमफ्राय जोंबो दिनैबो खुलुमबावबाय आरो दायो फोसाबलांसै आरो माबायदि बायदि जायो मिथिला। जिखिजाया नायलांबानो जाबाय। ओमफ्राय गुवाहाटीयाव आं ओरैबायदि फैनो बायो, मानो बायोथाय मिथिया। माबाथाय गुवाहाटीयाव फैबाथाय बोरैबा बोरैबा जाबाय थायो। होमबाबो फैबाय आरो दा उपाय गैया फैदो। Okay. Macam apa? Kena kerja. Terus. Membeli. Oh, macam mana? Kenapa mana? Boleh. जोंना मबाइल फाहामनो फैनाया दाबो जायाखै। ओरैनोथ' जोंना मबाइला फाहामजाखाला। जोङो बे मबाइलखौ गारलांनांसिगोन। जों बेखौ मोनखालाबो। ओमफ्राय गोदान मबाइल बायनानै लानांसिगोन आरो फैसा हरगोन जोंनो 32K। ओमफ्राय दा आङो मबाइलखौ बायना लानानै नैबे स्कुटिखौनो लांसै नामाथाय मबाइल दुखान खाथियावनो। मबाइल दुखान नङा बेयो माबा मबाइल फाहामग्रा दुखान खाथियावनो आरो स्कुटिखौनो लांसै नामा न'? बेसेसो लागोन बियो? गावहा स्कुटि गैजा रोङा गारा साला अनजिया नैबे माबायावहाय स्कुटियावहाय एसे गाखोना नायनानै फट' लालाबायनायानो फसायदोंमोन होननानै देनां लानोसै माहाजोन जाबा। दाथ' बायनोबो हाथ'खाया नालाय।
गालांनांसिगोन जाला इमान मोजां मबाइलखौनो गालांनांसिगोन नै आं बोरैबा दुखुसो मोनसोदों गालांनोबो गोसो गैयामोन गालांनानै आरो मोनफिननायबाबो जागौमोन आंना बेजोंसो भिडिअ'आ साफा साफा ओंखारसैमोन साइज नुयोमोन आंखौ बेजोंसो ओमफ्राय दा गोदान मबाइलजोंबा माबायदि नुगोन आं मिथिला उनथिंबो नैजि साइज खालामो आरो दुखुसो मोनसोबाय गुवाहाटियाव फैनानै ओरैनोबाबो आं गुवाहाटियाव फैनो बाखासोयो ओमफ्राय आरो बेफोरबायदि प्रब्लेमनि थाखाय बांसिनसो दुखु मोनबाय आरोना आङो आंना वान प्लासआ सेस बोसोरसेयावनो थैबाय मा दंसैमोनथाय एप्सफोराबो बिराद माबा दंमोन आरोना आंनाव बिराद बुरजा फट' दंमोन ओमफ्रायथ' बे फट'खौबोथ' बहा सोजोबनो हानो थाथसै दानजोबना होफादोलै फट'खौ इमान बुरजा फट' इदि नायाफोरहा ना इदि नायबा बिराद गेरनायनांगोन माथो बिदि नायलाबाय था दे नै फट'नि फट' भिडिअ'नि भिडिअ'आलाय बारा गैला फट'आ बिराद दंमोन आरो दे लांबाय था आंनाबो मबाइला दसेनो फुल जाना होगोन लांबाय था फट'खौलाय बेसेबां नायबावनोलै दे बेसेबां देखायलाय खेबसे फट'आथ' गैया बेफोर फट'आथ' गैया बहाथो सोबाय थानो हाबावनोलै फाइनालि जोङो वान प्लास सार्भिस सेन्टाराव माने जोंनि मबाइलखौ जमा होबाय माने रिप्लेसमेन्टनि थाखाय अपसना मोननैमोन आरो मोनसेया जाबाय रिप्लेसमेन्ट मोनसेया जाबाय मा होनो बेखौ रिपेयारिं खालामनो होलाङोबा माबायावसो जानुवारियावसो जागौमोन नालाय बेखाय मबाइला बिराद गाज्रि अबस्था जाबाय बेखायनो जों माने रिप्लेस खालामसै आरो रिप्लेसनि थाखाय कम्पानिनिफ्राय भाउचार हरसिगोन 48 आवार्सनि गेजेराव हरगोन आरो 32,000नि भाउचार दा जों जुदि 32,000निनो मबाइल लायोब्ला माने जों थाइसेबो होनांला ओमफ्राय जुदि 32,000नि बारा जानाय फैसाखौ जों होदेरनांसिगोन आरो खिन्थु मबाइलखौ जोङो बेलेग मबाइल लानो हाला वान प्लासखौनो लाफिननांगोन आरो ओमफ्राय नै बेखौल' मोनफिनबाय जों कभारखौ लानानै फैबाय आवगोलनिखौ माने मेम'रिनि थाखाय न'आव दोनहैनोसैखौ बिराद मोजांमोन मबाइला बेनिफ्राय बिराद मोजांमोन मानो हामा जानांगौ रिसिप्ट गांसे हरबाय ओमफ्राय दायो जोङो भिडिअ लानाया मबाइला माबानि आरो जाहा मुथुनि ओमफ्रायथ' मबाइल गोदान मोननो थाखायथ' साननैसो टाइम लाखागोन ओरैनो सप्तासेसो बारखागोन दां न' ओमफ्रायथ' आंहा ब्लग आरो रिल्सखौथ' बानायथारनांगोन ना जाहानि मुथुजोंनो मुथुनि मबाइलजों बानायथ'नोसै आरोना आंनाबो मबाइला गाज्रि नालाय मोजां नुथारा क्वालिटिया बांद्राय मोजां जानो हागौ आरो मोजां नङाबाबो बानायनोसै मेम'रिनि थाखाय आं दुखुसो मोनसोबाय ओमफ्राय इमान गोजानाव फैनानै बिदिसो घटना जाफैबाय आरोना माथो खालामनो आरो आं बिदि सानथ्राखैमोन बिदि जागोन होननानै नाथायबा फैबाय आरो मबाइल बोसोरसेल' लानो मोनबाय आङो मबाइलखौनो बोसोरसेनि गेजेरावहाय गाज्रि जानाया मास मोनथामसो जाबायमोन खोमा ना मास मोनथामसो ओरैनो गाज्रि मबाइलखौनो लाबाय थाबाय जोङो अक्ट'बरनि 2 तारिखाव लादोंमोन मबाइलखौ ओमफ्राय नै दा अक्ट'बरनि 3 तारिखावहाय मेनिफ्राय गाज्रि जादों अक्ट'बरनि 3 तारिखावहाय रिप जाबाय आरोना 1 इयार कमप्लिट जाबाय जोंना मबाइलनि खामानियानो जा गोबाव लाखाबाय ओरैनोथ' 2.5 घन्टासो लाखादों बारासो लाबावदों ओमफ्राय उखैफ्लेजोबथारनायखाय पेटिस जानानै लाबाय आरो ओमफ्राय नै जाखांनानै बेयावहाय माबायाव पेकमिसो जालायलांदो पिकमियावहाय एसे देलायग्रा बुस्थुफोर लानो नागिरदों ओमफ्राय मा लानाय जागोन एसे देखायनोसै आरो बेखौबो नायबानो जाबाय फाउंडेशन कंसीलर पाउडर उसके बाद आई शेडो मस्कारा काजल एखिनिया ना ओमफ्राय नै बियो गुवाहाटीनि फेन्सि बाजारनोहाय दिनैसो फार्स्ट टाइम हाबफेरदों गुवाहाटीयाव थांनाया मेरला थांबाय होनबाबो हाबफेराखैमोन जोङो जिबायदि मानसि जायो आयु सौसिलायनो हायि मानसि बेयाव एसे खम नुबावदोसो फायनायावथ' आन्दायलायनोसैमोन आङो मुथुनि आखायाव हमनानै फायाबा आन्दायखाबायमोन आङो
मानसिफोर नायनानै आन्दायलाबायनो नागिरखायो आङो बिराद मानसि नायफ्लाङो आरोना ओमफ्राय नैबे सेन्देला 150 होननायखाय जरासे लाना फैबाय आङो ओरैनो गानसावलाबायनो ओमफ्राय दायो जोङो न' फारसे फैफिनबाय एसे मोनागु जालायलायबाय आरो जोङो खामानिफोरखौबो इदिनो लाना थांदोंमोन मोननै मोनथामसो नाथायबा जोङो गासिबो खामानिखौ मावबोजोबनो हायासै गुवाहाटि बायदियाव थांबाला गासिबो खामानिखौ मावजोबनो हाखायाना जोंनिफ्राय आरो गोजानबो जायो ओमफ्राय गैया कामाख्या मन्दिरफोरावबो हाबनो मोनासै जोङो ओमफ्राय नै बियो बाजै हटेल गुवाहाटीनि एकदम नाम्बार 1 बाजै हटेल बेयावहाय जोङो गुवाहाटीयाव थांबाथाय खाम जाबोबाय थानाय जाखायो खिन्थु बे गोदान हटेलावहाय दिनैसो फार्स्ट टाइम आरो बेहा पुराना हटेलबो दंमोन ना बाजै हटेल बेयावबो ओरैबायदि मानसि जाखायोमोन पुरानायाव जाबोबाय थायोमोन ओमफ्राय बे गोदानाव दिनै जाना नायनोसै आरोना माबायदि आयु जि गिदिरखा बैथिंजाय दहाय मोनसे देखायनाया रेस्टुरेन्टनो ओमफ्राय बिथिंनिया ओंखाम हटेल आरो ओमफ्राय नै आइटेम्सफोरा मा मोनफायजोबाखै मोनफायनायालाय होनबाबो बेखिनिखौनो देखायग्रोबाय नेबाय थायासै ओमफ्रायथ' बिराद मेंबायबो नालाय भिडिअफोरखौबो आं लाबाय थाला मबाइलाबो आंना गैला नालाय मुथुनि मबाइलजोंसो भिडिअ लाबाय थादों मुथुनि मबाइलजों आङो भिडिअफोरखौ एसेबां OnePlusआव जेरैबायदि ओंखारोमोन बेबायदि ओंखारनाय मोना आरो बेनिखायनो भिडिअफोरखौ बेयावनो फोजोबलाबायनोसै जानाया जाबाय थानोसै जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोनो नाजानोसै आरो मबाइल गोदानखौ माला मोनगोनथाय मोनथिला नेबाय थानांसिगोन आरोना दुखुसो जारलासो होनदोलाय आरो दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय